डाइरेक्ट मिटिं डेलिगेट बिदिनो जाग्रा बे गासिबो लामा जाग्रा बबेजों फुदिंनाया एकदम बेजों बहा जानो गोनां इउपिपिएलनि थामथि बोसोरसालिया जथुम्माखौ देग्लाय क'क्राझार जिल्लानि चन्द्रपारा जौगालु फोथाराव खुंनो लाहार फाहार खालामनाय माखासे नुथाय। मौसम बेनि थाखाय नोङो बै नैबेजोंनो ओरैनो खारहोबोनानै नैबेजों ओरै लामा बानायना हेलौ आं बे फोथारावसो दं बे जागोन कनफारेन्स जागोन बानायगासिनो दं ना लामा सेराव नुलां आइया आंखौथ' नै आं उथुं दाबोनसो दंफायो खामानिसो मावफादों